दिनै भारत हादरनि 76थि सुबुंखान्थि सान। हादरनि सोरखारि मावख', सोरखारि नङै फसंथान बायदि बायदि आफाद गौथुमफोरा दाब दाब जायगायाव हादरनि 76थि सुबुंखान्थि सानखौ गाजा गोमजायै फालियो। हादरनि 76थि सुबुंखान्थि सानखौ गुबुन गुबुन जायगायाव फालिनाय बादिनो बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथायनि बानजायनायाव धेमाजि जिल्ला सिंनि सिमेन्ट-सापरि सानजारि नोगोरनि गाहाय मावखुलियाव फालियो। सिमेन्ट-सापरि सानजारि नोगोराव फालिनाय भारतनि 76थि सुबुंखान्थि सानाव हादरारि फिरफिलाखौ बर' कछारी गावहायुं खुंथायनि मासिगिरि अनिल बसुमतारिया बिरहोयो। फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारियाव बर' कछारी गावहायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारि, लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारि, काउन्सिलनि मावफुं सोद्रोमाफोर, धेमाजि जिल्ला सिंनि गासै माहारियारि गौथुमनि दैदेनगिरि, ओनसोलनि मेलेमजिबि मानगोनां सुबुं आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बर' कछारी गावहायुं खुंथायनि 76थि सुबुंखान्थि सान फालिनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोरनि हानजा मोसानाय, बागुरुम्बा मोसानाय बायदि दिन्थिफुङो। सुबुंखुंथाय सान दिनै फालिनाय बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायो? बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथायनि नाजानायाव दैदेननायाव दिनै जोङो 76थि सुबुंखान्थि सान जोङो बेवहाय सानजारि नोगोर सिमेन्ट-सापरियाव खोब मोजाङै फुंनिफ्राय हाबाफारि लानानै जों खुंगासिनो दङ। जों खुंनो हाबाय। जों आसा खालामदों बे खुंथायनि जायनाखि मावनो हानाय खामानिफोरखौ रायजोनो जों मिथिहोथारनो जों नाजानांगोन। जों मिथिहोनो नाजादों। गासै जोङो 632 स्किम्स थांनाय 4 बोसोराव जोङो कारज'खारि खालामनो हाबाय, इमप्लिमेन्ट खालामनो हाबाय। जे सुबुंखान्थि जेनाखि सान, बे सानाव जोङो आसाम सरकारखौ खावलायगोन थाबैनो जोंनि गामि फोसावनाय हाबाफारिखौ मावफुंना होयो, लोगोसे बियाब जानाय खामानिफोरखौ मावना होयो। सरकारा मावोब्लानो जे बे ओनसोलनि 10 लाखनिख्रुइ बुरजा बर' सुबुङा आरोबाव मोजां रोखोमैनो भारतनि उदांस्रिनि मोनफ्रोमबो हाबाफारिफोराव बाहागो लानो खाबु मोनगोन आरो जोंनि बर' फिसाफोरा सोलोंथाइ बिथिङाव, रांखावरि बिथिङाव, जोंनि हारिमु बिथिङाव, गासै बिथिङाव जोङो आवगायनो निश्चय खामानि मावनो खाबु मोनगोन। जिहेतु गामि फोसावनाया 4 बोसोर बारलांबाय, दिनैसिमबो जायाखै, बेनि सायाव मा बुंगोन सरकारनि? गामि फोसावनो समा जथेस्थ' जाबाय। 4 बोसोरा जथेस्थ'। नाथाय आसाम सरकारनि माखासे मावनो नाजानायाव जोङो एसेबाबो बिथांमोना मावफुङैखौ जों नुनो मोनदों। ओंखायनो जोङो बिथांमोनखौ गले गले खावलायबाय थादों। बिसेसकै डक्टर रनज पेगु, जोंनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार, उरखाव गोरा ब्रह्म मिनिस्टार असम, बिथांमोनखौ खावलायबाय थादों जे समा थांबाय थादों, सम थानायावनो नैबे गोदान बोसोराव थाबैनो गामि फोसावनाय खामानिखौ खालामो, बियाब फोसावनाय खामानिखौ खालामो आरो हायोबा बिसायख'थिखौ खुंनांगौ। राभा हासंनि जेंनानि सायाव नोंथाङा मा फोरमायो? राभा हासंनि जेंनानि सायाव साउथ काउन्सिल गवालपारानि बर' फिसाफोरखौ दासिमबो जोंनि काउन्सिलाव हगारहराखै। राभा हासं अट'नमास काउन्सिलनिफ्राय बर' गामिफोरखौ डिनटिफाइड खालामाखै दासिमबो। बेवहाय आसाम सरकारा जोंखौ होनदों बे ओनसोलनि बर' गामिफोरखौ लाबोनायाव सावरायबाय थानांगोन। जों सावरायबाय थादों। जोङो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथाया जोङो ग्रान्ट एइडनि गेजेरजों भेन्सार स्कुल आरो गभर्नमेन्ट स्कुलफोरनो बर' बिजोंनि जोङो रां एसे मदद होबाय थादों। बेजों लोगोसे बर' स्टुडेन्टस बिथांमोननो जों बोरै इनसेन्टिभ स्कलारशिप वान टाइम बोरैहाय होनो हायो, जों बेखिनिखौ नाजाबाय थादों। जों बे समाव 2024 मायथाइयाव उपेन्द्रनाथ ब्रह्म सोलोंथाइ बिथांखिनि हाबाफारिनि गेजेरजों जों गोबां सोलोंथाइ बिथिङाव हाबाफारि लादों। जेरावहाय जोङो बड' लेंगुवेज लार्निं सेन्टार जों बेखावदों। 9 गं जोङो सेन्टार जों बेखावनो हाबाय। बेजों लोगोसे जोङो आसाम डाउन टाउन इउनिभारसिटियाव 73 स्टुडेन्टसफोरनो भेरियास कर्सेसआव जोङो फ्रि एडमिसन होदों। बेफोरनि गेजेरजों गोबां वान टाइम जायनाखि फाइनान्सियेल एसिस्टेन्ट मेरिटरियास स्टुडेन्टस फर हायार स्टाडिज जों होदों।
बेफोरबायदि जोङो सोलोंथाइ बिथिङाव काउन्सिलनिफ्राय आवगायलांगासिनो दङ। गोजोनथों।